যাই হোক বেলায় খামানি কক नखा साकानि आथुकुरि ताल साल क्लाइमा हाइके गोबांमा सालरुमै तिनि दादा गथ अकराको गरम गोनां तिनि जदु मोहन जमातिया जदु रंजन मोहन जदु मोहन जमातिया bo मिया लांमा चौजाखा बनि बागै जों Tipra Motha ni engui edisi hapang engui belekhay खादुमानि जानांगौ बो खरकसा Tipra सादो फानो मोथांनानि बागै आसायमानि सिमि म लाइनाव दंगै जोंनो गोबां मालामा फुनुगलांखा बिनि आत्ता शान्ति दंथों नुखुंनि बिहि बसादो बसाला सुख सारकनोबो बरकनो जों बर खादुमा हायगोनो जों खादुइ दंनि सावो आमति हायबराव जाय कताल खायमानानि खूब कठिननाय Tipra हास्टेव करबुक आमचायो खरकसाचिनि गार्जेन जों गोमाखा अबताय किफिलमानानि मतया जों बेलेखे खाखामै दङ जाय होक मजरावो बिनि फेमिलि मेम्बार्सनो जोंबो खादुइ दङ नरगै बाक्सा हानै साहरै बिनि आत्ता शान्ति दंथों ताय ओय आमचायनि जत ताखु बुहुरनो जों जतनो खादुइ दङ नै सावैनो आं बिनि इसिसा कक समनि आरो मोथाखा